Kisahफोरसो नुलाबायगोन नामाब्रा जंगल जंगल आच्छा लोगोफोर फाइनालि सफैमारबाय आङो जोंनि बिटिआरनि फ्लावार बागानाव माने दायो बिबारफ्रा एसे सिरिलांजोबबाय थारमाने रुंगुलांजोबबाय एसे लेट जाबाय एसे सिगां समावनो फैनांगौमोन आङो एसे थाबावगोन सानदोंमोन दा रुंगुलांजोबबाय एसे गैला बारा दिन्थिनो हानाय नंला थेवबो नायलांनो नै जा एसे एनै दं बेफोरनो जाहैबाय जोंनि बागान बारि मा गड नायनो हागोन नै सिरिजोबबाय नै बेफोराव बिबार जोबमोन ओरै थांसै बिराद बुरिया सिग्रा जायगाजों माने लोगोफोर बे जायगायाव सिगां समाव फैनायमोनबा सिगां समाव भिडिअ बानायफैनायमोनबोला सोरगोपुरिनि महरानो हायामोन नैबे बिबारजों थारमाने बेखौ मा बिबार होनो नोंथांमोना सिनायखाबाय जानांगौ माने बे खासि बिबार खासिबारियाव थायो खासि बिबार माने सेरमांगा दैसा माबा सेर सेरावसो थायो आरो बालाबारि जायगायावसो थायो बे बुस्थुआ लोगोफोर ओमफ्रायहाय आं बेयावनो फैबाय दिनै भिडिअ बानायला फैबा हारसिङै सल'सो फैदों थारमाने बिराद बुहुत माय गड बुहुत एनाकन्दाफ्रा खाफ्रानानै प्लम उनावबाबो नायद'सै आंखौ बासायग्रा रावबो गैया बे जायगायाव बिराद जेरैथिंबो हाग्रा जोबनाय माय गड बिनि गेजेराव आं हारसिङै सल' होमबालाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखौनो देखायफैबाय आङो जा हायो एसे माने नोंथांमोननो बिराद समायना रमायना जायगा देखायनो होननाया गैला ओमफ्रायहाय आं बे बिचआवनो एसे लागायलांसै आरो ना मा होनो आच्छा माने लोगोफोर बारला बुरला खालामनो एसे गोबाव समानो जाबायमोन दिनैहाय एसे ट्राइ खालामनायनि थारमाने आं सोरां नार्जारिनि भिडिअ नायनानै फैदों एसे गोसोखांदों गोदोनि
मानि लोगोफोर मोदोम लियारसिजोब्बाय आं हाला आरो बारनाय बुनायखौ मेंग्लिजोब्बाय बे ससेयावनो गोबाल गोबाल मोनजोबबाय ओमफ्रायहाय आं भिडिअखौ अफाय दोननानै भिडिअ बानायनाय जादों नायनो हागोन नै गस्ला दोननाय नैबे दान्दायाव खानानै भिडिअखौ बानायबाय आरो आं लोगोफोर ओमफ्रायहाय दिनैनि भिडिअआ बेखिनियामोन नोंथांमोनहा मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट्स खालामदो आरो लोगोसे थुसिनानै शेयार खालामफिनला हरजोबदो आरो गोसारला होजोबदो आंखौबो एसे शेयार खालामना होदो बयबो एसेसो भाइरेल जानो लुगैयो भाइरेल खालामना होदो एसेसो नोंथांमोना सापर्ट खालामदो बयबो अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियानोमोन नोंथांमोना कमेन्ट खालामजाबाय बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन मेंबाय बाय बाय